नै लोगोफोर गाथोनाव फैलायबाय ना लांफैलायबाय जों थांगौ होबाय मोना गुनायावनो मासे माने बिक्रम दं मासे मोनबावबाय आरोना मानै जाबा हाब गोगोम मानै मोनबायब्रा थोबाय बेनो मासे मोनलायबाय आरोना नै फिसा फिसौ नङाबा थोआलै खुमब्राजों जानो लायनाय गैयालै माथो दाबो नांबाय मासे मोनबाय देनानै नै मासे मोनजेनबाय मासे मोनलायबाय नै होबा सासे फिथिख्रि दैनाया मोनबाय नै ओमफ्राय बेयाव सरबाय खेबहर जाबा हामगौलाय Wow, very गिदिर हाराव हाथाव नायदो गिलु बालुनो नांबाय टिपा जिबौआ लागायबाय फाग्ला जिबौखौनो देनो सावसैमोन नो खुसिया नुनानै खुसियाखौबा मासिग्राबल' बेलाय जों मासेबो गालांला दा बायथिं उला लांजोबो माथो आसलिया गोगोमसो गोगोम होबायलै आयंना देन्जारखा गोगोमखा एसे सिखाजों थुखर ओइ आसोला मासे होबाय आसोला देन्जार गोरोंखा आख्रमण नै दावबायगासिनो आसोला सोरखौबा लोगो हमहैनो नागिरदोंमोन बे जोंजों सेब हमजासिगोन ओमफ्राय एवहैसिगोन जों ने देन्जार हमबायलै आसोला बे फिसाखौनो गिबावो अरजानो हगारबाय दा मासे गोजो जा बुरजाला एवहैजोबगोन नागारनायाव गैया बोरियाव मा दैखो नोंलाय एम्बु बंला खांख्राइ खेब्बायसो एस्रा ओमफ्राय अबस्था गैयिसोमोन होबाय देन्जार गोरों जोंना आबौआ रायखस होनबा बेफोरसो आयु खांख्राइ हमग्राया गिखाया आरो देन्जारसो मानिनांगोनलै बेखौ अरजादों साला दासो मोनदों लखबा मोनदों नों एक्सट्रा मडेल बै हाथाय जानानै थानायावसो आखाइखौ सोहरो होनदों नामा नों अरबा माबायदि मोनो होनदों ओमफ्राय थान्दासो मोनो जासिगोनदां खुसेंग्रा खुथिना लांबावसै नामारा माथो औ ओइ बाराबा देन्जार गिदिरखा नै माखाय बेखौ हमनांगौआ हाथाया आयौ माबा जाबाय ओइ देन्जारखा गेब्लेलायनाय होखाबाय बजाबाय थानो हादोंब्रा बेलाय खनसेनो हमजाबानो जायो आरामनो बै जावनाय हाब्रांनिफ्राय ओंखारनाय बेनो मोजां खिथाफिनलाय सिखांबायजों देदों दा नों नांबाय नामा नास्रायफोरखौ नै जा गिदिर ओंखारबाय सिखाजों देदों बिथिंआ नै ओमफ्राय मोनोबा गिदिरथारनो फिसा खारगासिनो सोलायसिनो मोनबाय मासे
हंला मानसिलाय नायसनलायबावो बोरै बेसे गिदिर बेसे गिदिर आया दानस'बाय फाग्लाया ससेल'सै नामा जागोन गैया रायलायनाया थासो लाबाय नै जा बुरजा फाग्ला गोजालै जों